ओमफ्राय गोथै दालाय माथो खालामनो? दालाय माथो खालामबावनो आंबोथ' जेबो खालामनो हाला किडनेपारफोरनि कलखौनो नेनांसिगोन बेनोथ'लै दा बिसोरबा माला कल हरफिनगोन नेनांसिगोन बिसिनि कलखौनो दालाय जोंलाय माथो खालामनो हाबावनो हर गेजेर जालायलांबाय दाबो फैनो रोंला बिसोर ना आधार कार्ड बानायनो होननानै बहाबासो थांबाय बिसोर बे सिख्लाखौ बांद्राय मोजां मोनखायाखैमोन आं आखल आखुखौनो बोरैबासो मोनबाय थाखादोंमोन आंबो जाम्बिसो हगार हराबानो जायोमोन आंबो फनखौबो सुइच अफसो खालामलायनानै लाबावबाय सालाफोरा फैथोंल' र' बियो न'आवनो हाबनो होखाया आं बेखौ सालाखौ बिहामजो ओइ बिहामजो औ मा आयै दाब्लाया दाबो फैयाखै नामा ओहो आयै दाबो सफैयाखै आइ दाबो सफैलाय बहा थांखो बिसोरलाय मालायबा फैथोंल' र' बियो सालाया न'आवनो हाबनो होआ आं बेखौ सालाखौ फन हरनायसाय फन गैया आयै फनखौनो सुइच अफसो खालामनानै लाबावदों सानैबो आंनि थाखायनो नोंहासो खस्थ' मोनखालायलांबायहाय आं बोरैबासो मोनलायलांबाय अरजायालै जेबो नङा बेखौनो सानबाय थायो नामा जेबो नङा नोंना हिनजावाबो रागा जोंलायलांबाय खोमा दे दुखिराम गोख्रै दा बिखादो फैसाया औ दुखिराम गोख्रै बिखादोलै फैसाया र'ब्रा र' फन हरगासिनो दं आं नुवाखै नामा हेलौ गोथै हेलौ पुलिसफोरनो खोन्थाखायाखै दा नोंनाव किडनेप जानायखौ ओहो रावनोबो खोन्थायाखै गुड बय बिदिसो जानांगौ दा ओइ गोथै गोख्रै सोंदो मा नांगौ बिसोरनो दे दाना बुंदो गराय फाख्राफोर मा नांगौ नोंसिनो जोंनो मा नांगौ जोंनो फार्स्टआवनो 6 लाख नांगौ 6 लाख थाखा मा 6 लाख थाखा औ 6 लाख थाखा मा 6 लाख थाखा औ 6 लाख थाखा मा 6 लाख औलै औ 6 लाख थाखा खैबार होनबावनांगौ आंलाय 6 लाख थाखा 6 लाख जोंनावथ' दा 6 लाख गाहाम फैसा गैया बहानिफ्राय हरनो जोंलाय नोंसिनलाय एसे खमायदो आदामोन जों इसे बुरजा फैसा हरनो हानाय नङा 6 लाख गाहाम मा गावखौनो बाजाराव फैनाय बायदि मोनखो ना माखो नोंलाय मैगं थाइगं बायनाय थांबादां गस्ला लंपेन्ट बायनाय थांबाथां खमायलायनो एसे जों खमायनो हाया जोंनो 6 लाख नांगौ माने 6 लाखआनो नांमारगौ जों 6 लाखनिफ्राय एसेबो खमायनो हानाय नंला मोजां दुखिराम मोजां एकदमबारे मोजां बिदिनो दमखिबाय था बेखौ सालाखौ दा जोंलाय बहानिफ्राय 6 लाख गाहाम फैसा दिहुननोब्रा आदामोन एसे खमायबा मोजां जासिनगौमोन खोमा र' आं आइ आफानाव सोंहरग्रोनि जों नोंसोर दिहुननो हायै दिहुननो हानायखौ जों जेबो मिथिया जोंनो 6 लाख नांगौ माने 6 लाखआनो नांमारगौ बे बारिनि गयफोरा फानहैलाबायनानै दिहुननानै लानानै फै गोख्रै र' गराय फाख्राफोर आं न'आव सोंहरग्रोनि आइ आफामोनाव ओमफ्राय नोंसिनाव कल खालामफिनगासिनो आं दे जागोन खिन्थु टाइमा हले बांद्राय गोबाव गैला दै जोंनो गोख्रै नांगौ 6 लाखखौ आरो 6 लाखखौ जों गोख्रै मोनाफ्राय नोंनानावखौ जों गोथाङै दोननाय नङा मिथिबाय दा दे नोंसिनाव हले समा बांद्राय गोबाव गैला दै गोख्रै सोंहरनानै गोख्रै जोंनो कल हरफिन दे दोनबाय आं औ जागोन दे गराय फाख्राफोर आं कल हरफिनगासिनो दं औ दुखिराम देनजार लारायबायलै माथो नोंलाय रावबो हानाय नंलालै नोंजों आंजोंलाय नोंसोर बायदियालाय सोर हानोब्रा नोंसोर बायदि जाम्बाफ्रालाय आंबो बुङो आं दिनै मानिनानै लाबाय नों देनजार लारायमारदों खिन्थु जोंबो जाम्बा नङाब्रा जोंबो लारायनो हायो नों बायदि मा नङा बेलाय नंगौ नोंसोर जाम्बाफोर आं बिदि रायलायनायखौ सिगां गोदोनिफ्रायनो गुन्दा जायनि सिगांनो रोंजोबखानाय मिथिबाय होद जोंबो हायोब्रा ना बस बिदि लारायनो खिन्थु जोंना टेकनिकल'सो गैयाना टेकनिक रोंबानो जोंबो गासिखौबो रोंजोबगोनब्रा गावहा एसे रोंसिनगौ नालाय बेखौनो बिराद दुगा जायो औ नंगौथ' आरो जोंबो टेकनिक मोनबानो बिदि लारायनो रोंगोनब्रा नों बायदि जोंना टेकनिकल'सो गैया टेकनिक रोंबानो जोंबो रोंजोबगोन नों बायदि लारायनो ओइ नोंसोरखौ फोरोंबाबो दा बायदियाव रोंनाय नङा नोंसोर बिदि टेकनिकफोरखौ फोरोंबालाय मानो रोङासै रोंगोनब्रा जोंबो ना बस रोंगोनब्रा जोंबो दे बेफोरखौ बाद दोन 6 लाख मोनबा नोंसोरनो 50 होबानो जागोन दा 50,000 नोंसोरनो 50,000 होनानै आं 6 लाखखौ लानोसैब्रा जागोन दा ने ए मा होनदों नोङो जोंनो 50,000 होनो गासिबो समान जाजोबनांगौ मिथिबाय बा गावहासो 5 लाख लानो ओंखारलायबाव गावहा जेबोखौनो मावाखै ओमफ्राय थिखांनायाबो जों सानैजोंसो थिखांनानै लाबोदों एफ्राब गिलिर सिख्लाखौ ओमफ्राय गावहासो हारसिं 5 लाख लानो नागिरलायबावो नोंनोसो खम होनांगौ हायोब्ला गासिबो समान रानजोबगोन 2 लाखनो साथामजों मिथिबाय बिदि नङाब्रा बसआ एसे बारा मोनखानांगौ नोंसोर मिथिया होनबा नोंसोर सानदों दे
50 जायाबा 1 लाख लादो बाखिनि 4 लाखखौ आं लानोसै जागोन दा ने 1 लाख होबानो ओहो आं खमाया आंना 2 लाख नांगौ माने 2 लाखआनो नांखागौ एकदम खाथांखा बियो आंनो 2 लाख नांथारखागौ बिनिखौ खमाय आंनिखौ खमायनो मोना आं इसिबां आंसो खस्थ' खालामजोबदों फारसेनिफ्राय साला आंनिखौसो खमायलायनो नारबावदों 2 लाख नांगौ माने आंनो 2 लाखखौनो नांखागौ साला आं मिथिया जेबो हय आंनिखौबो खमायनो मोना आंनो 2 लाख नांगौ माने 2 लाखआनो नांखागौ आं मिथिया बेफोरखौ आं जेबो मिथिया खमायनो मोना आंनिखौबो बे बसआसो जेबो मावाखै बसनिखौसो खमायनांगौ एक्चुअलि मा होनदों नोंसोर आं जेबो मावाखैनि खोथायानो नङा प्लेनिंआ सोरनि प्लेनिंआलाय आंनिसो दा आं प्लेनिं खालामाबालाय नोंसोर थिखांनायानो नङामोन दा हो ओमफ्राय 6 लाखनि आइडिया सोरनि हा 6 लाखनि आइडिया सोरनि 6 लाखनि आइडियाथ' आंनिसो आं 6 लाख बियाबाथ' नोंसोर दाबियाबाथ' नोंसोर 5,000 फोरावनो मानिसिगौमोन बेनिखायनो आंनिखौ एसेबो खमायनो मोना दै आंनो 2 लाख नांगौ माने 2 लाखखौ नांथारखागौ आं मिथिया जेबो फन रायलायनायाबो आंसो रायलायबावदो आंसो बांसिन खस्थ' खालामदों साला आंनिखौ खमायनो मोना होनखाबाय आं बा नोंसिनिबा होनबा आं बसलायानो आं 2 लाखल' मोनसिन आरोना 6 लाख गाहामाव बा बिदि जायो नामा सोरबा बसआलाय एसे बारा मोननांगौ दा ओइ आं हले जेबो मिथियालै फैसानि खेत्रआव बस दस सिनाय आं नांगौबा होगोन आं नोंखौनो बसबाबो दे नों खमायबालाय अरजाया सुखिराम नोंनो एसे खमायदोब्रा नों 1 लाख लादो जायो दा हय आंनिखौ आंबो खमायालै आं हले 2 लाख नांगौ आंबो जेबो मिथिया आंबो खमायथारखाया आंनिखौ नोंसोर मोसौफोरजों जेबो जायालै सानैबो एखेखा नोंसोर एकदमबारे अख्रा गंगा दादेरनाय साला मोसौफोर सानैबो जेबो बुजिनो रोंखाया एकदमबारे मेलेमानो गैखाया सानैनाबो नों मा बुंनो बुंबाय था खिन्थु आं हले आंनि 2 लाखखौ खमायखायालै आं होनखाबाय थौदो जोंहा थांनोसै दुखिराम हारसिं बखिबाय थादोंलै बियो थां साला मोसौफोर नोंसोरखौ हायोबा दोनलासोमोन आं दारमासथिनि बायद्ध'था आंनि नोंसोरखौ दोनाबाबो जाया हेलौ मा जाखो किडनेपारा फन हरफिनबाय हरफिननायालाय हरफिनबायमोनलै आफा खिन्थु माथो खबरानो गाज्रिसो मा खबर गाज्रि जाखो किडनेपारफोरा 6 लाख गाहाम फैसा दाबिदों आफा मा खालामो मा 6 लाख गाहाम दाबिदों बिसोर 6 लाख गाहाम इमान बुरजा फैसा दालाय हरनांगौ नालाय बहाथो मोननांगौ जाखो एसे खमायनो थिननो हायामोन दालाय आखायावलाय माथो 4 लाखफोरल' दं एसे खमायनो थिनलाय खमायनायालाय खमायनो थिनदोंमोनलै आफा खिन्थु मानियाखै माथो 6 लाख नांगौ माने 6 लाखआनो नांमारगौनो दा जोंनि आखायाव 6 लाखआनो गैया 4 लाखल'सो दं दालाय माथो खालामो गाबोन फुंसिम नेनो थिनदो नङाबा गाबोन फुंफोराव एकाउन्टफोरनिफ्राय दिहुनलाबायनानै 6 लाख बाननानै हरनोसै गाबोन फुंसिम नेनो थिननोसै दे होमबालाय कल हरनायनि आं र' सेसखासै 6 लाख गाहाम फैसा एकदमबारे दैयावनो थांजोबखासिगोन औ दैयावनो थांसिगोनथ' आरो दालाय माथो खालामनो हाबावनो फिसाजोआ मोजाङै मोजां न'आव सफैबानोथ' जाबाय दा बिफा नंमारगौ मोजाङै मोजां सफैबानो जासिगोन फिसाजोआ न'आव साला बसआबो देन्जार जायखियाखाब्रा गावहा जेबोखौनो मावाखै ओमफ्राय जों मावग्राफोरनिखौसो खमायलायनो नारबावो फैसाखौबो सालाया औलै दारमासथिनिया जेबो रोंखाया गावआथ' जेबो खामानियाव उदायखाया जोंनिखौसो खमायलायनो नारबावो फैसाखौबो सालाया आं हले 2 लाखनिफ्राय एसेबो खमायखाया नोंबो जाम्बा खमायनानै लाखानाङा नङाबा खमायनो थिनबाय थागोन बियो हेल' आदा हाइलुआ न'आव सफैबाय गैयालै फंबाय सफैयाखै किडनेपसो जाबायनो हाइलुआ किडनेपसो दानि किडनेपारफोरा कल खालामदोंमोन जोंनाव मा हाइलुआ किडनेप जाबाय किडनेपसो जाबायनो माबा 6 लाख नांगौनो 6 लाख मोनबासो हगारगोन हाइलुखौ 6 लाख गाहाम नांगौनो बापरे आयु मा जाबावनांगौ दालाय दे आदा दा दसे उनाव कल खालामगोन आं नोंनाव जागोन दे सेसखासैलै जाम्बिया बहा थाङो नालाय किडनेपालाय खालामजाखागोन दा हारसिं बहा बेरायो हाइलु नों माब्रै दं हाइलु दाना नों गैयाब्ला आंखौ सोर नायबावगोन दे हाइलु कुमरा नोंखौ जा मिस खालामदों कुमरा आंखौ गोख्रै लांफैदो नोंजों जा नांलायनो लुबैबाय आं हाइलु नोंजों सानसेयाव खेबसे रायजानो मोनबासो गोसोआ जा सोराङोमोन आंना कुमरा नोंखौ सानसेयाव खेबसे नायनो मोनबासो गोसोआ मोजां मोनो आंहा हाइलु नोंजों सानसेयाव खेबसे रायजानो मोनबासो गोसोआ जा सोराङोमोन आंना